दिनै 4 नं जमदुवार मण्डलनि बेन्दोंआव थानाय मालागुरि भिसिडिसिआव दिनै बिजेपिनि जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो बिपिएफ आरो जिएसपिनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा जयेन जाफैदों। लोगोसे बे जयनिं हाबाफारियाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरि एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि रेवरेवा नार्जिहारि बिथाङा नुजाफैयो आरो गावनि आखाइजोंनो आखाइ हमनो फैनायफोरनो बिजेपिनि माला आरो थुफिजों बिजेपि दोलोआव बरायो। जोङो बिजेपिनि जयनिं प्रग्राम लादों आरो बेवहाय जों दिनै नुदों गासैबो हारिनि माहारिनि बेवहाय जयनिं लादों। बेवहाय माइनरिटिफोरबो दं, राभा दं, राजबंसि दं, बाङालि दं आरो बर' दं। गासै 300नि बारा बेवहाय मानसिफ्रा दिनै जयेन लाबाय। आरो बिथांमोना दिनै जयेन लानायाव जों गोसो गोजोनदों। बिथांमोनहा जे इस्साजों फैदों जों गोसो गोजोनदों। बिथांमोना जिहेतु बिपिएफआव दंमोन, खामानि मावग्रा बिसोर खामानि मावनो लुबैयो। दा बिपिएफआव थानाय जेबो खामानि मावनो हाला, बिदि मावनायनि सुबिदा गैया। एसे बिथांमोना खामानि मावनो गोसो जानानै दिनै बिजेपिआव हाबदों। आरो जों बुंदोंमोन जोंहा दिनै बिटिसिआव मोननैल' अल्टारनेटिभ दं, मोनसे बिजेपि, मोनसे इउपिपिएल। नोंथांमोना इउपिपिएलबो हाबनो हायोना जों सोंदोंमोन। बिथांमोननि गोबाङानो होनबाय जे बिजेपिबो इउपिपिएल एखे, सरकारा एखे, जों बिजेपिआव थानानैबो इउपिपिएल मावगोन, बे एखे। गथिखे जोंहा बेवहाय खुनु रिजार्भेसन गैया, जों दिनै बिजेपिआव हाबगोन होननानै बिथाङा जयेन खालामदों। आरो दिनै जयेन खालामबाय। आरो जों आसा खालामदों बिदिनो जोंनि गेजेराव सान्थि खौसेजों जों जौगाखांनाय खामानि मावो। मानोना दिनै गुबुन गुबुन माहारिनि मानसिफ्रा सान्थि लुबैदों, गोजोननाय लुबैदों, जौगाखांनाय लुबैदों। मानोना सान्थि जाब्लासो जौगाखांनाय हाबा मावनो हायो। गोबाङानो साख्रि मावनो हाया, गोबाङानो कन्ट्राक्टर जानो हाया। दा बयबो लुबैदों जाहाथे गामिफ्राव जेरावखि थाङा माने बिसोर बिजनेस फिसा फिसौबो खालामनो हायो, बेखौ लुबैदों। दा सान्थि परिबेस नङाबा बिसोर हाया। ओंखायनो दिनै बिजेपि सरकार नुनानै आसामाव सरकार, बिटिसि सरकार, सेन्ट्रेलावबो सरकार, बिथांमोना सान्थि परिबेस थानानै जौगाखांनाय आरो गावसिनि गोजोननि थाखाय हेमन्त बिथाङा आवगायबोदों आरो दिनै बिजेपिआव जगदान खालामदों। बेवहाय दिनैहाय बिपिएफनिफ्राय बांसिन माखासे जिएसपिनि दं, बाखि रावबो गैया। आरो दा बेवहाय 300नि बांसिन मानसिया दिनै बेवहाय जयेन जादों। आरो जों बेवहाय जयेन खालामनानै नुबाय गोबाङानो गोसो जानानै फैथारनाय। आरो गोसो जानानै बिथांमोना बुंदों जों थांलाय फैलाय खालामा, दस्राफोरबादि जोङा, जों जेरैखिया बिजेपिआव थानानै खामानि मावगोन, जौगाखाङै जों खामानि मावगोन। आरो जोंहा निरापत्ता नांगौ, बे निरापत्ता बिजेपि सरकाराव जों निरापत्ता होगोन, बिटिसिआव जों इउपिपिएल बा बिजेपि सरकाराव जों निरापत्ता होगोन, स्टेटआव जों निरापत्ता होगोन, दस्रा रावबो होनो हाया होननानै बिथांमोना दिनै बिपिएफखौ गारनानैबाबो दिनैहाय बिजेपि जगदान खालामदों। बेखौथ' जों बुंस'नो हालिया, खिन्थु जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो जोंबो बिजेपिआव हाबखागोन। गथिखे दिनै जयेन प्रग्राम लाथ'यैया मोजां बिथांमोना होनदोंमोन, खिन्थु जोंबो बादा होदोंमोन मानसिफोरखौ, नाथाय नांला जों हाबखानोसै, बिसोर फैखागोनल' जों जयै उनाव ज' जाखागोन। बिजेपियाबो बिदिनो जाय फैयो जोंथ' बादा होनो हाया, जों बेखौ जयेन खालामना लादों। ओमफ्राय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जों मास मोननै मोनथामसिम गासै जयेन जाखागोनब्ला जों जयैनो जयेन खालामसै होनना बुंदोंमोन, खिन्थु जोंनि रायजोफ्रा नेनानै थानो हायाखिसै। आरो जोंबो बिसोर बुंनाय मथे जों जुक्तिखौ नुदों, बिथांमोना जों हाबनानै थाखानोसै, बिथांमोना हाबफैबावोब्ला जों जयैनो खामानि मावनोसै, बिपिएफआ बिपिएफ नंला बिजेपिसो जों जयैनो खामानि मावनोसै बे होननानै बिदि बुंनायखाय जों दिनै जयेन खालामदों। आरो आङो बरासारा प्राइमारि प्रेसिडेन्टमोन गभर्नमेन्टनि, आं दा बे बिजेपि राजनितिखौ आङो गोसो गोरबोजों मोजां मोननानैहाय आं बेयाव फैबाय। आरो बै जे आं आगोल दंमोन बिपिएफ, बिथांमोनखौबो आङो जेबो गाज्रि मोनाखै। दा आं बिनिफ्राय साबसिन बिजेपिखौ मोजां मोननानै फैबाय, जेन' आंनि थांना थानायनि थाखाय उनाव जाहाथे एसे आङो राहा मोनो, बेफोर गासैखौ आङो नुहुरनानैहाय फैदों। दा बिथांमोननि बे माने बिसोरनि बुंनाय बादिखौ आं मोजां मोननानै फैदों। आरो आंजों लोगोसे नै आंनि सेक्रेटारि दङ, आंजोंनो लोगोसे आरो गोबां मैया जोंनि बे बुरासारा मा बिसिडिसिआवहाय मैया जयनिं जादों, गोबाङै जालांबाय बिसोरो। आं बिसोरखौहाय बेसेबां जाखो बुं, बेसेबां 1100 जादों मैया। आरो आंनि प्राइमारिनि महिला लोगोफ्राबो फैजोबखाबाय बांसिनानो।